बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगाव आङो दिनै नोंथांमोननो ओरैबायदि ब्लग लाबोगोन दिनैनि ब्लगानो जागोन जोंहा गोथार जुलिनि ब्लग लाबोगोन आरो आंने लोगोफोर मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो दायो हाबा जानो थांगासिनो आरो बिनिनो आङो माखासे भिडिअ लाबोगोन आरो मा गामियाव थांगोन बे हाबाया माबायदि जादों आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर माने जोङो जायनि हाबाखौ जानो थांनो नागिरदों बे हाबाया जाहैबाय मा होनना बुङो आंखौ बिगुमै लिङो आरोना बिथांमोना बेनिफ्राय आरो नै बिथिं दङ नै बिब'आ नैबेखौ बिब' लिङो दे आं मा होनना बुंनांगोन बिब'नांनि हाबा जानो थांगोन होनना बुंनांसिगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय आरो सोर बिब'नाङा आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन दायो नायलांदो बिथिं जोंहा नै प्रिन्सेस दङ प्रिन्सेस हाउ आर इउ मोजां जोङो दा अबाव थांगोन हाबा जानो थांगोन ना थिग दङ दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन नै बिथिं नै जोंहा खैना गोदाननि बिब' जानाय सोमोन्दोआव नै बिथिं फाइनालि दायो जोङो हाबायाव सफैबाय दायो हाबनोसै सिङाव एन्ट्रि जानोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय आरो जोंहा सोरनि हाबा आरो नैबेयाव आङो नामखौ दिन्थिनो नाजानोसै आरोना नामा जाबाय सपनालि एन्ड आलद्रिन बिथांमोननि जुलियार न ओमफ्राय दायो सिङाव हाबलांसै आं लोगोफोर Ơi, lẹ có để hay được ra. Hey, không phải đây. Bây giờ nào? Đây, bây giờ. Đây. Này. जायनि हाबा जानो फैदोंमोन सफैबाय नै बिथाङानो जोंहा सपनालि Mà các mày sao không phải hạt trên bỏ lại bây giờ thì chắc là cái đơn gì đó Lihat, coba lihat. Apa itu?